BPF हिसाबै BLT जों आन्दलन खालामनायनि उनाव 2003 टेस्ट पेपाराव जोङो BTC एकर्ड मोनदोंमोन जि एकर्डनि दारा जोङो समस्त माने जाति जनगोष्ठीखौ लाजोबनानै बे जोंनि BTC आव 13-14तासो जाति गोष्ठीफोर जोङो दङ बेफोरखौ गासिबो लाजोबनानै सावरायलायनानै मोनसे मीमांसा जालायलायनानै नैबे एकर्डखौ जों खालामनो हादोंमोन आरो बे एकर्डआ जोंनि संबिजितनि जोंनि पार्लियामेन्ट जितु बेहाय माने लवार हाउस बा आपार हाउस लकसभा राज्य सभायाव पास जानानै प्रेसिडेन्टनि साइन मोननानै बियो मोनसे एक्ट बा आयेन जानानै थादोंमोन जोंनि भारतनि संबिधानाव बे बुस्थुआ दासिमबो लिरजानानै दङ दा ओमफ्राय नै दाखालिसो जितु 2020 आव 27 जानुवारियाव जितु माने जोंहा मोनसे आरो गोदान मटामटी 17 बोसोरसोनि उनाव BTC जाखांनायनि उनाव NDFB मोनब्रै भेक्सिन आबसु UBPO खौ लानानै 27 जानुवारि 2020 सनाव मोनसे BTR नामनि एग्रीमेन्ट जादों जों बेखौ एकर्ड होनना बुङा एकर्ड होनना बुङोबा बियो बिल पास जानानै मोनसे आयेन जानांगौबा प्रेसिडेन्टनि इनिशियेल बा सिगनेचार नांगौ जाना फैयो किन्तु बे जायाखै जास्ट मोनसे MOS मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बे बुस्थुआ जादों बुजा फरा जालायलायदों आरोखि दा बिनि थाखायनो माखासे बुस्थुआ जोंनि BTC जितु माने 2003 सनाव जितु मोननाय आरो दानि मोननायजों जोंहा बहुत आकाश पाताल दङ नैबे BTR एकर्डजों जोंहा लाब जागोन ना लस जागोन निश्चय जोंहासो लस जानानै दङ दा लसआ ओरैबायदि जानानै दङ दे जि बुस्थुखौ जोङो एथ' टेक खालामनानै आं दहायनो बुंदों 13-14ता जाति गोष्ठीया जोंखौ बै समाव जितु BTC एकर्डआव जोंखौ मदद होदोंमोन बिनि दाराय जोङो समस्त बयखौबो सन्तुष्ट खालामनानै मोनसे बुजाफोराव फैनानै बे एग्रीमेन्ट जानाया एक जानायाव जोंहा माने बहुत लाब जादोंमोन आरो जि जायगायाव दफाफोर फैदों 39ता बे नैबे दफाफोराव जों बेखौ मोनजोबनायनि उनाव जोङो माने फ्राय सेपारेट स्टेट आलादा रायजो नङाबाबो बिनि गाहायाव साबसिन मर्यादा हिसाबै नैबे BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे बुस्थुखौ जों मोनो आरोखि अल वाइन इन निउ बटल तारमाने पुराना जौआ गोदान बथलाव सोलायनाय लेबेलल' सोलायनाय आरोखि जाय बुस्थुखौ BTC खौ बिसोरो दाखालि BTR होनना बुंबाय नामानो बिराद गिदिरनो रिजननो नर्थ इस्ट रिजन दा बेखौनो ओरैबायदि माने बुंना लाबाय बिसोरो दा बेजोंनो माबा मोनसे गोदान जागोन माबा मोनसे गोदान माने सृष्टि खालामबाय बेहायनानै किन्तु रायजो राजाफ्रा जिहेतु जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जितु सिमांमोन बे आलादा रायजो सोरजिनायनि मोनसे गेरेमसा हारि दानायनि बे बुस्थुआ जितु जायाखैमोन जायनि दारायनो BTC जों सन्तुष्ट नुयिनि थाखाय आलादा रायजो नांगौ होननानै जोङो लागाथार आरो आन्दलनजों दा NDBनि दैदेननायाव आबसुनि दैदेननायाव हयथ' जोंबो एसेबाबो किन्सित पार्टियाव BPF थादोंब्लाबो जोंहाबो गोसो सिङाव साननाय दंमोन जेतिया जोंनो सेपारेट स्टेट बा आलादा रायजो नांगौ जोंबो सिंजों सिं जों मदद होदों जों थिखादारमोन जोंबो गैयाबाबो बिसिनि राजा लामा हमथेनायाव बबेबा रेल रुख' खालामनायाव बबेबा मिटिं दावथिं खालामनायाव जोंबो स्रोद स्रोद जोंनिफ्रायबो डनेसन जोंबो हरदोंमोन दे जोङो फ्रन्ट साइडआव राजनितिखौ थादोंब्लाबो थिखादारब्लाबो फ्रन्टआव थायाब्लाबो जातिनि इसु उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जितु जोंनि बड'फा बिनि सिमांखौ जोंनि आल्टिमेट जोंनि सिमां बे जाफुंसारनायखौ जोंबो स्रोद स्रोद मदद होदोंमोन जायनि थाखायनो रोजा रोजा जोंनि बर' माखासे मानसिफ्रा सुबुंफ्रा बे आन्दलन जरित जादोंमोन जों गाज्रि मोना जाय बिथांमोना हयथ' नैबे आन्दलननि 2020 नि 27 जानुवारिसिमाव सानदोंमोन बिनो रायजो जाबाय रिजन जाबाय बिसिबांबा गिदिर जाबाय न'खर न'खर साख्रि मोनसिगोन माने जोङो बन दाननानै जाग्रा माने जौ फाननानै जाग्रा बा अन्थाइ देनानै जाग्रा रावबो बिदि थाला गासिबो जोंनि हरैसोथ' मा जाबावदों बै आमायसो नङा होनलायनो आंखौ सिनायदों दा बेबायदि बुंदों आरोखि जिहेथु जोङो मोनसे सर' जाबोबाय जोंहा गोजोननाय गैया बे माने BTC जोंल' जोंनि सिमाङा आलादा रायजो दा मानसिफ्रा बिदिनो 2020 सनाव बेखौनो जाबाय ना सानबाय जाथारबाय बेजोंनो जों गासिबो सन्तुष्ट जासिगोन जों गांनाय उखैनाय गासिबो जोबजोबसिगोनबा गरिबानो थालाबा न'खर न'खर साख्रि मोनजोबसिगोनब्ला बन दाननानै जाग्रा फाननानै जाग्रा जौ फाननानै जाग्रा गासिबो थालाब्ला नै बेयाव जों मदद होजोबनानै माखासे जोंनि खावसे बर' मानसिफ्रा रायजोफ्रा लैहोर लैहोर हाबबाय आरो मा किन्तु दा बिनि उनावसो मोनथिनोसै नालाय जोंबो गामियाव एकदम थखन थुलायनानै बेरायग्रा बे बोराय बोराय आबौमोना दा थैनांगौ समावसो बड'लेण्डखौ मोनबायलाय आबौने धु थैथारसै बिसिना बाखाथारबाय थांबावबाय थखन थुनायना एकदम बाज्रं बाज्रं मोसाफालागासिनो दङ गानाथ' मोनसे दङ बेनिलाय बड'लेण्ड मोनहांहां
सोरखौबा लायहांहां होदो दाना मोसादलागासिनोसै आरोखि दा बिदिनो बिदि माने भुल प्रसाद सानदोंमोन जामारबाय जों गोजोन फैबाय दाना उनाव मा जाहैबाय नै ओंखाम संग्रा गोदान प्रमद बर'आ एखमबा संख्रि बारा एखमबा दैलाव एखमबा ओंखाम खामबाय जाला थावला नै दा रायजो राजाफ्रा आपनि आप माने बेजों जालालै होननानै लैजों जा लैहोर लैहोर जोंजों फैगासिनो दङ दा बिदि जानानै दङ खिन्थु जोङो बिफदआव जि जोंनि मोनखानाय जोंनि माखासे बुस्थुफोरखौ जों खोमाना लाना थांगासिनो दङ दिनै सरखार दानो थाखाय गावसिनि उद्देश्यखौ हासिल खालामनो थाखाय गावसिनि सेल्फिश सिखाव बुद्धिखौ हासिल खालामनो थाखाय मा खालामबाय एकदम बिजेपिखौ लोब लोब सोनानै बिसिनि दाराय लोगो बानायनानै बिसोर सरखार सालायबाय दिनै बिसिनोथ' एसे जायगाल' मोननांगौ मोनसे भाषा गैया होमबा गसंनो मोनबा जिरायनो लुबैयो जिरायनो मोनबा उन्दुनो लुबैयो नै बेबायदि खालामै खालामै जोंनि बिटिसिखौ 17 बोसोर बेंनानै दोननाय लावखार बायदि सुखिदार बायदि बेखौ प्रमद बर'आ बे सासनखौ लानानै बिजेपिखौ सोनानै जोंनि जायगायाव ट्रेक्टरजों एवबाय थावाबो ट्रेक्टरनि खेथिया फोगासिनो दं सिंजों सिं पदुमफुलनि बेगर जोंनि बारियाव फोजोबबाय बिसायख'थि जाबाय दाना गांग्रां केन्डिडेटआ होना जोब्बाय नाय ना बिपिएफ देरहाखै ना इउपिपिएल देरहाखै बिसोरसो सासन खालामगासिनो दङ खिन्थु जों बिसिनि दारै जोंहा एथ' गोबाव आन्दलन खालामना मोननाया जों बिसिनि दारै जोंखौ मन'ग लाबनाय बिसिनि उद्देश्यआ जोंखौथ' मन'ग लाबनायसो ना जोंखौथ' सेस खालामनायसो फिसा फिसा जाथिखौ दंस' खालामनायसो दा बे बुस्थुखौ खालामनानै जोंनाव दा साग्लोबफैजोब्बाय आं बेखौनो बुंदों जोंनिनो ट्रेक्टरखौथ' मिथिखाबाय थावाबो जोंनि ड्राइभाराबो प्रमद बर' जाहैबाय दा ओजोंहाय बिसिनि गासिबो हालौखांजोबनानै खेथिया फोगासिनो दं सिंजों सिं जोंनि बारियाव बे एवनायाव बेगरा पदुमफुल बेगर दा बारजोब्बाय बारनानै उनाव नै देग्लाय बिसोरसो साहस जाबाय 2025 सनाव बिसोरखौथ' बाहायजाबाय 4 बोसोर 5 बोसोरा गावसिनि उद्देश्यआ जाबाय दा बिसोरखौथ' नांला बिसिनाथ' बेबहार खालामग्रा दङ प्रमद बर'आ जोगासिनो जोंना लांगा दा 2025 सनाव मा खोथा बुंखो दाखालि नोंसोरखौ नांला जों आलदा गेलेनोसै थारमाने मा जाखो बेगरा फोनाया नै 40टा समस्ति जोंहा दङना बेयाव गासिबो केन्डिडेट लागायजोबसै थारमाने बेगरा गाजा बेरसिगोन एबार दा जुदि 40टानि गेजेरावबो जुदि बिसोरो केन्डिडेट होनानै जोंनि बिटिसिखौ जुदि सासन खालामोब्ला हा दा जुदि बिटिसिखौ सासन खालामो बिसोरनि उद्देश्यआथ' जोंखौथ' फोथांना दोननाय नङा जोंखौथ' बोरै राजनितिक भाबै जोंखौ सामाजिक भाबै जोंनि माबाखौ माने बोरै लोरजिया खालामनाय बिसोर उद्देश्यआ दा बे आरोखि दा नोंथांमोनखौ जोंनि गामियाव फैयै फैयै मा खालामबोयो अरुण'दय स्किम होआखै होनबा अरुण'दय होनो माने जायनो बिपिएफआव थाङो बिसिनो होआ न'खौ दानगोननो सोरबाबा माने गंनै गंथाम लादोंनो गावसिनिया सोरनाबा अरुण'दयखौ माने अरुण'दया माबायदिया मोनो मिथिगौ अरुण'दया जायफ्रा फिसाय थैजादों रान्दि मानसि खाना खुज्रा लेंग्रा बेंगुरा होनो जोङो बिसोर मोननांगौ जायफ्रा 40-45 बोसोर बाला जालांबाय खाफालाव लिरनाय गैया फिसाय मोनासै नै बिसोर बायदिया मानसियासो मोननांगौ खिन्थु माने अरुण'दय एक अरुण'दयआव मा जाहैबाय गासिबो गावसिनि मानसिया इउपिपिएलफ्रा जायफोर दङ सोरबा चेयारमेननि हिनजाव सोरबा मेम्बारनि हिनजाव सोरबा उमुक देवानिनि हिनजाव बे लाजोबाखै होनबा एबाराव अरुण'दय 3.0 होनना बुङो बे बुस्थुखौ दा थार्ड फेजआव फैबाय बे थार्ड फेजआव फैबाय दाना मा जादों नोंसिनिथिं जादों ना जायाखै बे अरुण'दयखौ खालामदों ना खालामाखै जोंथिं बिराद खालामगासिनो दं खिन्थु आरो मोनसे दं जोंथिंजाय बे दा माने सुबाइजार पार्ट नैबे बे सुबाइजारा जोंनिया नैबे माबा सुबाइजारा जोंनिया बल्दि बारनानै सुबाइजार पार्टआ बियो नोंसिनि बिसायख'थियाव सिदलिजों दंफायो एबाराव होनो मोनफागोन जोङो दा जोंथिंजाय मा खालामदों 1200नि दख'ना बाब ओरैबायदि माने 1200नि जों मिटिं खालामो जोंनि सेराव थायखाय जमा आबसुफिसाव थायो खिन्थु पार्टि अफिसाव थाया थाबाय जाय सोरनाव थांदों थाल लायै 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 जोंनि मानसिफ्राथ' बाइक लायै लायै बेरायोना जोंबो बेरायो खिबुनाव थोबा हाबफैफिननानै दख'ना हैबाय खुलुमहैबाय फाथै जरा होननानै नोंसिनावनो फैसा होलांदों नामा दाथ' गायलायनाय एखमबा माने धोरोम बिजाबखौ खिथायनो समाय लाहोयो दे बुं दे नों जोंनियाव भट होगोना होआ दे नों थिथ' सोलायखाथारबायलै नोंखौ बिसास मोनासैलै नै बेबायदि खालाम जोंथिंजाय बायध'था जादों ओरैबायदि दुरबल जाबाय बिसोरो माने धोरोमनि नामाव समाय लाहोनांगौ अरुण'दय होनानै जुदि माबानांगौ माने होआबा दानगोननो धमकि होबाय एक भाबै जोंखौ
गणतन्त्र देशआव जोंखौ सिगि सिगि जाम्बा जाम्बिखौ आदाय खालामगासिनो दं बे न'खौबो दा गोदान फैसिगोन आरोखि हयथ' बे 2 लाख 2.5 लाखसो जागोन बिसोरो गावसिनि मानसिनिल' होआखै होमबा हैद बे बिपिएफलै बिनो होआलै हैद बे उमुखसोलै जोंनि बिरुद्धलै बिनो होआलै दा गावसोरजों गावसोरनो बेखौ होलायनो नागिरदों बेबो ओरैबायदि बेयाव मोनसे वेबसाइट अनलाइन एप्लाइ खालामनानै माबानानै दङ बेखायनो जब कार्ड आइडि नाम्बार नांगोन नोंनि भटार कार्ड नांगोन किसुरखौ होनानै जोंनाथ' नैबे बर' बाजाराव गोग्लैयो बर' बाजार माबायाव प्रानजित होननाय सासे गथ' दङ जोंनिनो बे ब्लकआव मावग्राया बिनोल' जोंनि मानसि आरो नङाबा आंखौ बुंहर दा नोंसोरबो जोंनि बे पार्टिनि मानसिफ्राबो बेखौ मावना होआखै अननानै बिसोर गालाङोबा गालांथों खिन्थु नोंसोरो लांनानै बेनोल' है नोंसिनासो सिगां फैगोन बिसोरथ' जमा खालामना लाङोना होमब्ला बिसोर लेट जाबावो नै दाख्लैनि बे फैसा 3,000 4,000 न' मोननायाव जानानै सोरनिबा सोरनिखौबा लेट होदोंना होथ'वाखैमोन गावसोरथ' जमा खालामना लांबाय दा जोंनि थ्रुयै थांनानै डाइरेक्टनो आपल'ड अनलाइन खालामनानै दा जायफ्रा माने फैसा होआखै बिसोरसो थाल्ला थुल्ला थाब थाब फैग्रोदों आरोखि दा बेखायनो फैसा होनानैथ' बिसोर सिगिखाबाय जाख्ल'नाय गैयिया जाम्बा जाम्बिखौ 3,000 5,000 10,000 लादों जोंथिं नोंसोरथिं लादों ना लायाखै मेम्बार चेयारमेनफ्रा आं मिथिया दा बिबायदि खालामदों बिसोरो माने जेरैखि जाया नैबे मोनसे जोंनि दावहा बे दावहायाव अयनायनिफ्राय बिपदनिफ्राय जाति रैखा खालामनो थाखाय बे मोनसे दावहा बेयाव जों बयबो जगदान होखाथारनांगोन नोंथांमोना नैबे अरुण'दयजों होन माजों सिगिदोंबा बेखौ दा आं बुंनायखौ स्पष्ट जाबाय दा गिनांगौ गैया बियो गोदान 3.0 जागोन बे एकदम बेहाय माने बे गामिनि माखासे रायजो राजाफ्रा जायफोर मेम्बार पार्टिना दोनगोन बेफोरसो सेलेक्सन खालामगोन आरोखि दा आवगैनो बे गांलाब गांथाब सना गानग्राफ्रा बे गावसोरनो अन'दय लाग्राफ्रा बे गैला बे मोनला बियो गैखाला गोदानसो जाजोब्बाय बियो गोदानसो जाजोबगोन बेखायनो जाय मेम्बारखौ पार्टि नोंसोरबो नोंसिनि मानसिखौ जोंनि मानसिखौ सोफानो हानाय रायजो राजाफ्रा बेखौ खालामना दोन आरोखि दा बेखिनि आरोखि दा फैगौ इलेक्सनाव नोंथांमोना ज' ज'यैनो बिदिनो जोंनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीखौ देरहाहरगोन होननानै आरो देरहानायाथ' देरहागोन आरो बे देरहानायानो सेमि फाइनाल जेथिया 2025 बिदिनो ज' लोगो मोनलायलायगोन आरो हाग्रामाखौ पुनरबार जों सरकाराव लाफिननो हागोन बेखिनिखौ आसा खालामनानै आंनि बुंनायखौ दोनथ'बाय गोजोन्थों